खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ सानी देओलनि बर्डार 2 सावथुना 23 जानुवारि खालि सिनेमा हलाव रिलिज जादोंमोन। अनुराग सिंहजों दिथा होजानाय बे सावथुनाव सानी देओल, वरुण धवन आरो दिलजीत दोसांझ बिथांमोना फाव खालामदोंमोन। जाय सावथुना एन्टी पाकिस्तान 1971 मायथाइनि भारत पाकिस्तान दावहाखौ लानानै थामहिनबा भारत पाकिस्तान दावहाखौ बिथा खालामनानै सावथुनखौ महर होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला सानी देओलनि बर्डार 2 सावथुनखौ गल्फ हादोरफोराव रिलिज खालामनो होआखै। जेरै रणबीर सिंहनि बावैसो रिलिज जानानै थांनाय दुरंधराबो बे एखे हादोरफोराव सावथुनखौ दिन्थिनो मोनैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बेबादिनो फिन 2026 मायथाइनि बर्डार 2 सावथुना गल्फ हादोरफोराव रिलिज खालामनो थाखाय गनायथि मोनाखै। मख'नो गोनांदि सानी देओलनि बर्डार 2 सावथुना 23 जानुवारि खालाराव रिलिज जानायनिफ्राय लानानै साननैनि गेजेरावनो 100 करोड़नि बारा रां आरजिनो हादों बक्स अफिसाव। नाथाय 1971 मायथाइनि भारत पाकिस्तान दावहानि सायाव बानायनाय बर्डार 2 खौ 23 जानुवारियाव भारतआव रिलिज खालामनायनि उनाव खौरां मोननाय बादिब्ला बे सावथुनखौ माखासे गल्फ हादोरफोराव रिलिज खालामाखै, थामहिनबा बेन खालामदों। खौरां मोनदों पाकिस्तान बेरेखा आखुनि थाखाय बाहरीन, कुवेत, ओमान, कातार, सऊदी आरबजों लोगोसे अमीरातजों लोगोसे गोबांथार गल्फ हादोरफोराव बेन खालामदों होनना रिपर्टआव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमायाव फिन आरोबाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जाब्रबथायाव सासे सिख्ला बेतकुसियाव गोख्रै खारथाय बाइकनि सौदावनायाव थैबाय। रैसुमै बर' मुंनि सासे लाइमोना मिथिनो मोन्दों नोगोरमायाव थांनायावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायाव जाय गावनि जिउ खहा जायो होनना मिथिमोन्दों। आथिखालाव ससियेल मिडियायाव एबा समाजारि बिजोङाव बायदिसिना बेरेखा सावगारि भिडिअ हगारनायनि सिगां 100 बार सानग्रो। आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा समाजारि बिजोङाव नंखाय बाथ्रा फोसावनाय, सोरखौबा लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानायनि सोलायै ससियेल मिडियायाव हगारनानै होनायखौसो नुनो मोनो। बेनिखायनो गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडियायाव आयेननि बेरेखा फोसावनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। नाथाय बे खेबाव ससियेल मिडियायाव हगारनायनि दायाव सासे बारग' एनडिबिआ जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादों। बर' हारिनि थाखाय दुखुनांथावबो होननानै बुंनांगोन। नाथाय फारसेथिं बयबो सांग्रां जानाया गोनांथि। नोंथांमोना ससियेल मिडिया एबा फेसबुक बाहायोब्ला बेनिफ्राय सांग्रां जा। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि ससियेल मिडिया बाहायनाय एबा ससियेल मिडियायाव फोसावनायफोरखौ पुलिस बिफाना नोजोर होगासिनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 19 जानुवारि खालाराव कारिगावआव इनाय बर'खौ बुथारनाय जाथाय जादोंमोन आरो बे जाथाया हारियारि दावहानि महर लाहांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि गेजेरावनो गोबां ससियेल मिडिया बाहायगिरिफोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथाय, पुलिस आरो खुंथाय सोरखारा ससियेल मिडियायाव नंखाय भिडिअ' फट' फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। जायनि थाखाय चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथायखौ साननैसोनि थाखाय बन्द खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो एनडिबिनि बारग' दैदेनगिरि एनडिबि आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिरमोन लाङा पुलिसनि जेआव गोग्लैदों, जेराव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों मोनसे भिडिअ लाइभ हगारनाय जादोंमोन। जाय भिडिअ लाइभआव आइजें आइला, सिखा, रुवा, माखासे हाथियारफोरखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि थाखाय बारग' एनडिबि बिरमोन लांखौ पुलिस बिफाना खानानै जेलाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि गोख्रों दैदेनगिरि बारग' एनडिबि बिरमोन लाङा भिडिअआव सिखा, रुवा लानानै दिन्थिनायखौ पुलिस प्रशासना नोजोराव गोग्लैनानै बे समाव गुवाहाटीनिफ्राय फैनानै गुवाहाटी जोबथेसालियाव लानानै थांबाय होनना खौरां मोननाय जादों। नाथाय बे समाव दुखुनांथाव होननानैबो मख'नांगोन समाजारि बिजोङाव गोबां सावथाल हारिनि सुबुंफोराबो बोरला लानानै माखासे आइजें आइलाफोरखौ लानानै बिथांमोना गोबां समफोरावनो गोबां फट' भिडिअ फोसावनायखौ सोरखारा मानो नोजोर होआखै? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। कारिगाव जाथायाव बर'खौ खास्रि-बिस्रि दाय गैयै बर' लाइमोना गुबुन हारिनि थामहिनबा सावथाल सुबुंफोरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेनि उनाव समाजारि बिजोङाव गोबां बोरला थिर लानानै भिडिअ फोसावनायफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय सोरखारा बेनि सायाव मा थिरांथा लागोन, सोरखारा बेनि सायाव मा राहा लायो बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। सरस्वती फुजानि सानखालि गुवाहाटी सोहोराव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जालाङो। नोगोरमानि काहिलिपारा ओनसोलनि 108 नि मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ 22 बोसोर बैसोनि लुना बारद'वास होनना सिनायथि मोननाय जादों, जाय नर्थ चालमारा बङाइगावनि थागिबिमोन।
फारसेथिं बे जाब्रबथायाव देरगावनि थागिबि 24 बोसोर बैसोनि असियुत बरुवा मुंनि सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जादों। दासान्दि बिथांखौ गोब्राब हालोदाव GMCHनि ICUआव फाहामथाय होगासिनो दं। GMCHनि SB डक्टर देबजित चौधुरीया बे जाथायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला मैया एबा थांनाय सरस्वती फुजाखालि जाथायनि 6:11 रिंगायाव लुना बारद'स आरो असियुत बरुवाखौ इमारजेन्सि बिफानाव लाबोनाय जादोंमोन। सफैनाय लोगो लोगो लुना बारद'सआ थैदोंमोन आरो असियुत बरुवाया गोब्राबै जोखोम जादोंमोन। सेंग्रानि उदैयाव आरो आथिङाव जोखोम जानायखौ नुनो मोन्दों। दासान्दि बिथांखौ ICUआव फाहामथाय होगासिनो दं। जायगायावनो जिउ खोमानाय लुना बारद'सनि गोथै सह'खौ सनिबारखालि फुङाव पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। बेराफारसेथिं आरोबाव बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला एम्बुलेन्स सालायगिरिया जाब्रबथाय जानायनिफ्राय एबा जाथायथिलिनिफ्राय लोगो लोगो खारखोमालांदों होनना मिथि मोन्दों। बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया जागायदों होनना बिथाङा फोरमायदों। शुक्रबारनि फुंबिलियाव आमेरिकायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। जाय सोमोनांथाव जाथायनि जाहोनाव सासे भारतारि सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला आमेरिका हादोरनि जर्जियायाव जानाय मोनसे दुखुनांथाव नखरारि जाथायाव बिसि आरो गथ'जों लोगोसे 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। मख'नो गोनांदि आटलान्टायाव थानाय इन्डियान मिशननि बायदिब्ला नखरनि नांज्लायनाया जर्जियानि लरेन्सभिलनिफ्राय जागायजेनदोंमोन। उनाव फिसाया गुलि गावनायनि उनाव थासारिया दुंहाव जायो। जायनि जाउनाव बिसि आरो गथ'जों लोगोसे 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो आरो उनाव जिउ खोमानो गोनां जायो होनना मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।